आंहा अनजुलि दैमारिनि दैदेननायाव जेबो बिसास गैया। नों थिफुलाया सोर? सासे गोरों थिफुलानि रावा बेबायदि नङा। अनजुलि दैमारिनि दैदेननायाव जेबो बिसास गैया। कारन नों थिफुलाया सोर? डक्टर अनजालि मेमखौ बेबायदि बाथ्रा बुंनो थाखाय डक्टर अनजालि मेमआ एक्स एनडिएफबि मावरिया जानानै थानाय, फिफा गोमा जानानै थानाय, जेरै एक्स एनडिएफबि आगोमा फिफाया जोबथेसालियाव दं आरो जाय फेलार ना फेलियर बेखौ सिगां सोलोंना लाथों बेनि उनावहाय बुंथों। जायफोर बिदा गेदेर गबिन्द सावरायग्रा फेरेंगा गावनि फंबायफोरखौ माबायदि अननांगौ बिथांमोना लामा आन्दायनानै दं। जाय मावरिया जानानै थानाय डक्टर अनजालि मेमआ बे मावरिया गथ'फोरखौ आबदाल लानो थाखाय बा अनसायनो थाखाय आवगायलांदों। नाथाय डक्टर अनजालि मेमखौ बुंनायनि सिगां हाजार बार सिन्था खालाम। आफादगिरि डक्टर अनजालि दैमारिखौ पार्सनेल एटेक खालामदों, फेलियर लिडार होननानै बुंदों, थ' बेहा मोन्थाय गैयामोन। डक्टर अनजालि मेमआ सोरबा जिनाहारि खालामजानाय, सोरबा न' बां फरेस्टारफोरजों सिफायनानै होखारजानाय, सोरबाया बिलटिनि सोमावसारनाय, एनडिएफबिनि सोमावसारनाय, भलन्टियार आबसुनि सोमावसारनाय, सासपेक्टआव गावथारजानाय, बेबायदि समाव आर्मि पुलिस केम्प कर्ट कासारि डक्टर अनजालि मेमआ गावखौ आवगायनानै कर्ट कासारियाव आवगायनानै खामानि मावबोदों। मोनथियो अनजुलि दैमारिया सासे फेलार लिडार। नों थिफुलाया मोनथियो बेबायदि खामानि नों मावनानै दिन्थिबोदों ना? सोरबा सासपेक्टआव गावथारजानाय, सोरबा जिनाहारि खालामजानाय, बेबायदि समाव अबेयाव लामा आन्दायनानै दंमोन नों थिफुलाया? बे गोदान पार्टियावहा आंखौबो जयेन जादों होनना बुंनायखौ आङो माब्लाबाबो गनायनो हाया आरो आङो जाय बुंग्रा बिथांखौ आं धिक्कार होदों आरो आयेनगत भाबै बिथांनि सायाव बिसार भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय सासे थिफुला, बे थिफुलाया अबे जायगानिफ्राय सायामाया नुजाफैखो? एक्स एनडिएफबिफोरनि गोदान राजनितिक हान्जानि गेदेरमा बा गोदान हान्जाखौ गावखौ बुरखायनानै, गावखौ थाव फुननानै बे गोदान राजनितिक हान्जायाव जयेन खालामगोन आरो गावखौ हांख्रायनानै लाबोगोन, बे मालाबाबो जानो हाया। एक्स एनडिएफबिफोरनि गोदान राजनितिक हान्जाया सोरखौबा बुरखायनानै, सोरखौबा थाव फुननानै मालाबाबो जयेन खालायगोन, सोरखौबा बे गोदान राजनितिक हान्जायाव सोरखौबा जबरदस्ति जयेन जानांगौ बा हाबनांगौ थानांगौ मालाबाबो जानाय नङा। बेबायदि मालाबाबो रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ खोनासंनो आरो खोनासंथावना बे बाथ्राया नङा। बै समाव एनडिएफबि आफादा रावखौबो मोजां मोजां बाथ्रा बुंनानै, मोजां मोजां माखासे बाथ्राफोरखौ बुंनानै एनडिएफबि आफादाव सोरखौबा मालाबाबो जयेन खालामाखै। जायफोर दावहारु, जायफोर एनडिएफबि आफादखौ मोजां मोननानै गावनि आगोमा जिउखौ बिमा बिफानि अननाय, गावनि रोंगौथिखौ लानानै एनडिएफबि आफादाव बेसेबांबा बोसोर सोमावसारबोदों, सोरबा गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय मुंख्लं जानो गोनां जादों। एक्स एनडिएफबि होननानै बुङोबा गावहा आलादा जारिमिनजों सोमावसारबोदों आरो दिनैसिम एक्स एनडिएफबिफ्रा बर' हारिनि थाखाय गावनि गोथां जारिमिनखौ 36 बोसोर सोमावसारबोदों आरो दिनैसिम सोमावसारगासिनो दं। जेब्ला अरनबारि गेजेराव दंमोन, हाग्रा बंग्रा थानानै, बै समावबो एनडिएफबिनि गेदेरमाफ्रा दिल्ली सरकारखौ, गुवाहाटी सरकारखौ लाइजामजों माखासे मेसेजफोरजों बर'फोरनि गांनाय उखैनायखौ दिल्ली सरकारनिसिम, गुवाहाटी सरकारनिसिम बर'फोरनि माखासे सोबख'जानाय, नासयजानायखौ हाग्रा बारियाव थानानै लाइजामनि गेजेरजों माखासे मेसेजफोरखौ सरकारनि सायाव थन्न थन्न माखासे होबोदों आरो माखासे बर' हारिनि मावनो गोनां आरो जायफोर गोहो खुंथायाव दं बिथांमोननि माखासे मावनो हाख'यै आरो बिथांमोना जेरैबायदि माखासे बुंनांगौ, खामानि मावनांगौ बेबायदि मावनायखौ नुयैनि थाखाय एक्स एनडिएफबिफ्रा गावनो आलादा बै समाव बर'फोरनि जारिमिनखौ लानानै आरो एक्स एनडिएफबिफ्रा गाव गावनि सोमावसारनायनि जारिमिनखौ लानानै दिनैसिम सोमावसारबोदों आरो मालाबाबो बे थिफुला, बे जाय थिफुला साइस बाइसाव नुखायो सासे बे थिफुला बै समाव बर' हारिनि थाखाय सोमावसारनायाव बाहागो लाबोदों जानो हागौ, बर' हारिनि माखासे आन्दलनफ्राव बाहागो लाबोदों जानो हागौ, नाथाय सासे गेदेरमानि खुगानि रावा बेबायदि मालाबाबो जानाङा। गोदान राजनितिक हान्जाया मानो थाखाय जोनोम जाखो? सोरबा थाखानाय बिपिएफ हान्जानि, इउपिपिएल हान्जानि आरो जाय एक्स एनडिएफबिफ्रा सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ बिथांमोना फैफिननो थाखाय जोबोद मेसेज हरदों
नाथाय माखासे नेम दं जाय UPPL आरो BPF बे हानजानिफ्राय सोरबाफोर BJP निफ्राय जयेन जाफैगोन बिथांमोनखौ बे गोदान राजनीतिक हानजायाव बिथांमोनखौ एसेबाबो माखासे नेम निथिजों बिथांमोनखौ बरायनांगोन आरो बिथांमोनखौ बे गोदान राजनीतिक हानजायाव बरायनानै बिथांमोना फैनो ओंखारदों आरो बिथांमोनखौ माबायदि जोङो बरायनानै लाबोगोन बेफोरनि माखासे गोदान हानजानि बे गोदान राजनीतिक हानजानि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा माखासे सावरायलायदों जायफोर BPF UPPL BJP गुबुन गुबुन माखासे पार्टिनिफ्राय बे गोदान NDFB गोदान राजनीतिक हानजायाव जयेन जाफैनो बिथांमोनखौ माबायदि बरायगोन बिनि माखासे सावरायलायनाय सोलिबाय थादों आरो गिबि बुंनांगोन डक्टर अनजालि मेमनि सायाव बाथ्रा बुंदों बे थिफुलाया डक्टर अनजालि मेमनि सायाव बाथ्रा बुंनायनि सिगां हाजार बार बे जाय गेदेरमाया आं आसि थुनानै बुंबाय जाय गेदेरमाया सासे गोरोंबाबो गोरोंनि बाथ्राया बेबायदि नङा गोरोंनि बाथ्राया सोरबा रोङैखौ सोरबा भुल जानाय बाथ्राखौ थन्न अबे बाथ्राया आरो अबे खामानिया भुल जाबोदों बिथांमोना आसि थुनानै फोरोंनांगोन नाथाय सोरखौबा डाइरेक्ट थांखिनानै बाथ्रा बुंनाय डक्टर अनजालि मेमनि सायाव बाथ्रा बुंनायनि सायाव हाजार बार सिन्था खालामगोर आरो हाजार बार सानगोर बै समाव जेब्ला बर' बिमाफ्रा आर्मि पुलिसजों जिनाहारि खालायजादों अबेबा फरायसाफ्रा लामा ससेनिफ्राय कलेजाव थांनाय समाव आर्मि पुलिसजों लांजादों सोरबा जोंनि जाय कलेजाव थांनाय बर' हिन्जावसाफ्रा आर्मि पुलिसजों जिनाहारि खालायजादों सोरबा सासपेक्टआव गावथारजादों बेबायदि समाव रावबो अबेबा आर्मि केम्प अबेबा पुलिस केम्प अबेबा सरकारि अफिसनि लांगोनायाव रावबो नुजाथिहैया आरो खैफोद आफोदाव मालाबाबो रावबो नुजाथिया बेबायदि समाव डक्टर अनजालि मेमआ गावनि माखासे रोंगौथिखौ लानानै सोरनिबा खैफोद आफोद न'खराव थांनानै अबेबा आर्मि पुलिस केम्पआव थांनानै बे समाव डक्टर अनजालि मेमआ बिखा फोरदाननानै आर्मि केम्प पुलिस केम्प सरकारि अफिसफ्राव माखासे मावनो गोनां खामानिफोरखौ आवगायनानै खामानि मावबोदों बैबायदि समाव मानो नों बादि सासे थिफुला सासे गेदेरमाया सोरबा बिलटिनि मुङाव सोरबा भलन्टियार आबसुनि सोमावसारनायनि सासपेक्टआव सोरबा NDFBनि सोमावसारनायनि सासपेक्टआव बर' सेंग्राफ्रा गावथारजादों सोरबा बर' बिमाफ्रा जिनाहारि खालायजादों नों थिफुलाखौ जोंथ' मालाबाबो नुवाखै सोरनिबा खैफोद आफोदाव जों थिफुलाखौ नुवाखै नाथाय डक्टर अनजालि मेमआ बर' बिमाफोरनि दुखु दाहा मालाबा समाव बर' न'खरफ्रा फरेस्टारफोरजों होखारजानाय बेबायदि समाव नुजाथिहैदों सोरनिबा निदान माखासे खैफोद आफोदाव डक्टर अनजालि मेमआ नुजाथिहैदों आरो डक्टर अनजालि मेमआ NDFBफोरनि मावरिया जानानै थानाय सासे बर' बिमाया जोथोन लानो थाखाय बे गोदान राजनीतिक हानजायाव NDFBफोरनि जेरै दुखुथिया जानानै सैनांनाय जोबथेसालियाव थानाय आरो केसफोर आरो माखासे खामानि मावनो गोनां बिटिआर एकर्डनि दफाफोरनि माखासे खामानिफोरखौ मावनो थाखाय डक्टर अनजालि मेमआ मावरिया जानानै थानाय NDFBफोरजों समान बर' बिमाया खामानि मावफानो होननानै आवगायबोदों आवगायबोनाय टाइमाव बरायनांगौ ना डक्टर अनजालि मेमनि सायाव गोजोननाय जासिहरनांगौ जाय मावरिया जानानै थानाय बर' बिमाया NDFBफोरजों बाहागो लाफादों बा आवगायलांदों बिनि सायावसो गोजोननाय जासिनांगौ ना सोंखारिनांगौ आं बुंगोन रबीन्द्र बसुमतारी नोंथाङा जिबायदि फेलार होननानै अनजालि दैमारिखौ बुंनो नागिरदों बियो दिनै मोगथाङाव सैथो नङा आरो नोंथाङा फेलार होनना बुंनो नागिरनायनि सिगांनो नोंथांनि जि प्रनाउन्सिएसन बेखौ थि खालामग्रोना लानाय थ' आंहा सोंथि जादों नुनाय लोगो लोगोनो जिबायदिहै बिथाङा जोंनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारिखौ पार्सनेल एटेक खालामदों फेलियर लिडार होननानै बुंदों थ' बेहा मोन्थाय गैयामोन जिल्ला UPPLनि आफादगिरि रबीन्द्र बसुमतारीया पार्सनेल एटेक खालामनायखौ नुदों थारैनो जोङो जोबोद गोजोनदों जोंनि अल्टारनेटिभ पार्टियाव बर'लेण्डआ जोनोम मोननायनि उनाव दिनै गिबि खेब एक्जिकिउटिभ मिटिं जों लादों क'क्राझाराव बे सावरायमेलाव जोङो जोंनि पार्टिखौ गुरैयै जोङो दैदेनलांगोन जिहेतु जोङो मानसिखौ सिबिनो जोंनि ओनसोलाव जौगानाय लाबोनो सान्तिखौ लाबोनो जों थांखि खालामदों आरो मोनसे सैथोथिखौ हमथाबनानै गोग्गो राजखान्थि जों लाबोनो नागिरदों बिनि सायाव जोङो गोथौयै सावरायदों जों माबायदि खामानि मावलांगोन
मोजाङै जागायबाय सावरायनाया आरो मोजाङैनो जोब्बाय मोजां थांखिफोरखौ जों आजावदों आरो बे थांखिफोरखौ फैबाय थानाय समाव रायजो राजाफ्रा मेगनजों नुगोन जोंनि खामानि मावनाय हिसाबै बेनि गेजेराव मोनसे सोंथि अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड बेखौ दाखांनायनि उनावहायनो आफादगिरि नोंथांमोननि जाय डक्टर अनजालि दैमारि बिथांनि सायाव उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि सासे दैदेनगिरिया फेलियर लिडार जेबो साक्सेस गैया होननानै बुङो बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन थारैनो मैया आंबो नुदों जानो हागौ साफ्रोम रायजो राजाफ्रानो नुदों अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि मानगोनां आफादगिरि डक्टर अनजालि दैमारिखौ उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबीन्द्र बसुमतारिया पार्सनेल एटेक खालामनायखौ नुदों थ' आंहा सोंथि जादों नुनाय लोगो लोगोनो जिबायदियै बिथाङा जोंनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारिखौ पार्सनेल एटेक खालामदों फेलियर लिडार होननानै बुंदों थ' बेहा मोन्थाय गैयामोन दिनै मोनसे पर्टेला मोनसे निउसआ जे बिथांमोना गोदानै दाजानाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डआव इउपिपिएलनिफ्राय फैनो होननानै सावरायगासिनो दङ बेबायदि मोनसे निउस दामदों आरो बे निउस दामनायखौनो बिथांमोना अनजालि दैमारि मेडामखौसो डाइरेक्ट एटेक खालामबाय जेराव मेडामा मोनथिया बिसोरखौ सिनायखौनो मोना लिङाखैबो आरो मेडामा बुङाखै जे निउसाव बिथांमोना जोंजों जइन जाफैनो नागिरदों होननानै थ' बिदि सर्टेयावबो बिथांमोना मा नोजोरजों नायनानै अनजालि दैमारि मेडामखौ पार्सनेल एटेक खालामखो बेयो दिनै रायजोनि गेजेरावबो गिदिर मोनसे सोंथि जानानै दङ आरो आंबो दिनै कुइसन खालामगोन आरो जों सिदायैनो बुंगोन जे रबीन्द्र बसुमतारि बिथाङा डक्टर अनजालि दैमारिखौ बेबायदियै पार्सनेल एटेक खालामनो मोन्थाय गैयामोन फेलियर लिडार होननानै बुंनो हानाय बेहा खुनु मोन्थायानो गैया थ' दिनै जों नुयो पृथिबियाव मोनफ्रोम जेननायनि उनाव देरहानाया फैयो जेननायानो देरहानायनि मोनसे खुन्थिया थ' अब्ला दिनै इउपिपिएलनि जिल्लानि आफादगिरि रबीन्द्र बसुमतारि बिथांमोना बेफोरबायदि सैथोथिखौनो मोन्थिया दिनै अनजालि दैमारिखौ बियो फेलियर लिडार होननानै बुंदों बर' माहारिनि गेजेराव सासे फेलियर लिडार होननानै बिथाङा बुंदों नाथाय बियो बेसेबांखिनि गनायजाथावना डक्टर अनजालि दैमारिया सासे जाफुंसारनाय बर' आइजो बियो जाय बेक्तिया दिनै इउनाइटेड नेशन्सआव थांनानै जोंनि हारिनि जोंनि ओनसोलनि जेंना जेंसिफोरखौ मोनसे समाव रिप्रेजेन्ट खालामदों आरो जोंनि जेंनाफोरखौ बोस्रांनो नाजादों थ' बिहा गोबां अबदान दङ आरो बियो बेक्ति हिसाबैबो जोबोद गोरों आरो दिनै बियो अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि आफादगिरिबाव गिबिसिन दिनै जानो हागौ आसामनिनो आइजो मोनसे पलिटिकेल पार्टीनि आफादगिरि महरै बिथाङा गावखौ गायसननो हादों थ' दिनै बियो जेननाय सासे दैदेनगिरि नङा जोंनि नोजोराव बियो फुललि माने साक्सेसफुल सासे बर' उइमेन बेयावहाय आं बुंगोन रबीन्द्र बसुमतारि नोंथाङा जिबायदि फेलार होननानै अनजालि दैमारिखौ बुंनो नागिरदों बियो दिनै मोगथाङाव सैथो नङा आरो नोंथाङा फेलार होनना बुंनो नागिरनायनि सिगांनो नोंथांनि जि प्रनाउन्सिएसन बेखौ थिग खालामग्रोना लानाया मोजां बुंनो थाङोबा एक्सन डिबिफ्रा बिफा गोमाजानाय डियार नाब्ला सारा जोबथेसालियाव दं गावनि गथ'फोरखौ माबायदि अननांगौ जोबथेसालिनिफ्राय अनसायनो हाया आरो जायफोर माखासे बिदा गेदेरफोर दं बुंनो थाङोबा बिफाया जोबथेसालियाव दं बिदा गेदेरफ्रा बुंनो थाङोबा गबिन्द फेरेंगा सावरायग्रा गावनि फंबायफोरखौ अननो थाखाय मावरिया जानानै थानाय बिथांमोना लामा आन्दायनानै थादों बे लामा आन्दायनानै थानाय बिदा गेदेर गबिन्द फेरेंगा सावरायग्रा बिथांमोना गावनि फंबायफोरखौ माखासे जोबथेसालिनिफ्राय उदां खालायनांगौ आरो गावनि फंबायफोरनि केसखौ माखासे सुस्रांनांगौ आरो बेसेबांबा सम सोमावसारबोदों आरो दिनैसिम सोमावसारबोदों बेबायदि समाव बिदा गेदेर साथामसोआ आन्दायनानै थानाय बिथांमोनखौ माखासे लामा दिन्थिनो थाखाय एक्सन डिबिफ्रा बे गोदान राजनितिक हान्जाखौ जोनोम होनो गोनां जादों फेलार ना फेलियर बेखौ सिगां सोलोंना लाथों बेनि उनावहाय बुंथों किन्तु बेखौ जों दिनैनि थारिखआव बुंनो हाया जों बेसेबां सिटआव गेलेगोन जोंहा जों जिरायगोन सेन्ट्रेल कमिटियावहाय बेयाव जिरायनानै सम फैब्ला बेखौ डिसिसनखौ लागोन आरो नोंथांमोननो मिथिहोगोन जि उद्देश्यखौ लानानै बे हान्जाखौ दादों बे उद्देश्यखौ लानानैनो जोङो इलेक्सनखौ गेलेगोन जों एक्चुअलि अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि दिनै गिबि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ कमिटिनि जथुमा दङमोन आरो बेखौ मेइनलि जों अथ टेकिंनि थाखाय लिंदोंमोन दाख्लै जायफ्रा बिबान मोनबाय कमिटिखौ फर्म खालामबाय बे कमिटिनि अथ टेकिं एबा सतबांसा लानाय जथुमामोन आरो माखासे जोंनि पार्टी स्ट्रेटेजिफोरखौ जों सावरायदों जों माबायदिहाय दा खामानियाव आवगायजेनगोन जोंनि डिस्ट्रिक्ट कमिटि दानाय ब्लक लेभेल कमिटि प्राइमारि कमिटि बेफोर दानायनि रायजो राजाया गोबां जोंखौ कमिउनिकेट खालामबाय थादों बेनि माबायदिहाय जों जोंनि हान्जायाव थिसननायनि राहाफोरखौ लागोन बेफोरखौ जोङो दिनै गिबि जथुमायाव सावरायदों बांद्राय सावरायनाय जायाखै स्पेशली पार्टी स्ट्रेंथेनिंनि सायावहाय
हानजाखौ माबायदि गोख्रों खालामगोन बिनि सायावनो सावरायनाय जादों थैंक यू डेफिनेटली तो जों थांखि लादों 10 साननि मादाव डिस्ट्रिक्ट कमिटिफोरखौ दानाय जागोन माबेबा डिस्ट्रिक्टआ समफोरनिफ्रायनो स्टार्ट जागोन एसे गिदिंखानाय दङ आरो बेखौ दाखाङोब्ला गावबा गाव डिस्ट्रिक्टआवहाय ब्लक प्राइमारि बेफोरखौ दालांनो हासिगोन बेखौ दिनै ज'है थांखि लानाय जायो थैंक यू बिटिसि बिसायख'थियाव नोंथांमोना मा उद्देश्यखौ लानानै बिसायख'थियाव जि उद्देश्यखौ लानानै बे हान्जाखौ दादों बे उद्देश्यखौ लानानैनो जोङो इलेक्शनखौ गेलेगोन किन्तु बेखौ जों दिनैनि थारिखआव बुंनो हाया जों बेसेबां सिटआव गेलेगोन जों जिरायगोन सेन्ट्रेल कमिटियावहाय बेयाव जिरायनानै सम फैब्ला बेखौ डिसिसनखौ लागोन आरो नोंथांमोननो मिथिहोगोन थैंक यू इउपिपिएलनि सासे दैदेनगिरिया बुंदों जे अनजालि दैमारिनि जिथु दोलो दैदेननाय जिथु बिनि सायाव फोथायनाय गैया होननानै बुंदों आं नुदों माबा फैलार लिडार होननाय नुदों किन्तु आंहा बुंनांगौ जेबो गैया बेयाव अनेक बुंगोन किन्तु मोनसे खोथाखौल'सो आं बुंनो लुबैदों जे फैलार ना फेलियर बेखौ सिगां सोलोंना लाथों बेनि उनावहाय बुंथों थैंक यू गावनि जारिमिन थाखानाय बायदि बै समाव हाथियार लादोंबाबो दिल्ली गुवाहाटी सरकारखौ अरनबारि गेजेरनिफ्राय बांलादेश भुटान म्यानमार गुबुन गुबुन हाजोआव थानानै दिल्ली सरकारखौ गुवाहाटी सरकारखौ लाइजामनि गेजेरजों माखासे बर'फोरनि गांनाय उखैनाय सोबख'जानाय बेफोरखौ थन्न NDFBनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा माखासे लाइजामनि गेजेरजों सरकारनि सायाव खुद्रि हरदोंमोन खावलाय हरदोंमोन बर'फोरनि सोबख'जानाय नासयजानाय आरो दिनैसिमबो NDFBफ्रा जिरायनानै थायाखै जायफोर गोहो खुंथायाव दं बिथांमोना जेरैबायदि मावनांगौ बेबायदि माखासे सरकारनि सायाव खुद्रिनो हायाखै आरो माखासे खामानि मावनो थाखाय जिबायदि खामानि मावनांगौ बर' रायजो राजाफोरनि माखासे लुगैनाय आरो बिटिआर दफाफोरखौ मावनांगौ खामानिफोरखौ माखासे मावनो गोसो गैया बे खामानिखौ मावनो थाखाय NDFBफ्रा बयबो आवगायबोदों बे आवगायबोनायनि समाव गोदान राजनितिक हान्जायाव बयबो खबर लाहरदों जोंबो इउपिपिएलनिफ्राय जोंबो दाबावैनो थांसिगोन आरो सोरबा बिपिएफनिफ्राय बुंहरदों सोरबा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बुंहरदों जों बे गोदान NDFBफोरनि गोदान हान्जायाव जोङो थाबैनो बाहागो लाहैगोन दा बे बिथांमोनहा फैफिननो ओंखारनायखौ बे गोदान राजनितिक हान्जानि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा आरो NDFBफ्रा बिथांमोनखौ माबायदि बरायगोन आरो बिथांमोनखौ माबायदि माखासे बिबान होनानै खामानि मावनो थाखाय बिथांमोनखौ जायफोर फैनो ओंखारदों बिथांमोननि सायाव सावरायलायनाय सोलिगासिनो दं दा जाय थिफुलाया गावखौ माखासे बुरखायनाय गावखौ थाव फुननाय नों बायदि सासे थिफुलाखौ NDFBफोरनि गोदान हान्जायाव मालाबाबो हांख्रायनाय नङा आरो नोंखौ थाव फुननानै लाबोनाय मालाबाबो जानाय नङा नाथाय नों गेदेरमाया जुदि गावनि गोसो बायदि जुदि फैयोबा रावखौबो बादा गैया जाय बर' रायजो राजाफ्रा मोननै हान्जानि माखासे 17 बोसोर आरो 5 बोसोर खामानि मावनायाव नुबाय सोरबायदिया मावनो हागोन नाथाय गबिन्द बसुमतारीखौ मावनो हागोन होननानै रायजो राजाफ्रा देरा होदोंमोन फेरेंगाखौ देरा होदोंमोन सावरायग्राखौ देरा होदोंमोन नाथाय बिथांमोनाबो जोबोद बर' रायजो राजाफोरनि खामानि मावनो थाखाय गोसो दं नाथाय